रायजो राजा नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ हरनाय थाबाय। जानो हागौ बयबो आंखौ नायनो होननानै नेबाय थादोंमोन। हयथ' बिनि गेजेराव आंखौ बांसिन सिनायनोबो हागौ, आं बेखौ फोथायनाय दङ। दिनै आं बे जौसाङाव गावखौनो मोनसे मेहेरगोनां नङालासेनो मोनसे हिस्टरिक टेस्टिमनि बा हिस्टरिक रेकर्डआव आंबो थानो मोननानै आं गावखौनो जोबोद लाखि होननानै सानो। दिनै आं गोबां रेकर्डनि बाथ्राखौ दहाय एसे आवगायनि सिगां जोंनि एबसुनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर'आनो रोखायै बुंनानै थांबाय। दा आं माखासे बाथ्राखौ बुंनो सानदों। दिनै जों बावैसोनि गेजेरावनो फैनानै जों दिनै मानो रेकर्डखौ जों खालामखो नोंथांमोना सारप्राइज जानो हागौ, सोमोनांनो हागौ। नाथाय बाथ्राया ओरैबायदि 1.5 year एक बोसोर आधानि सिगांनो इन्डियान सरकारजों जों सावरायबाय थादों, जगाजगा दंबाय थायोमोन। गोबाव बोसोरनिफ्रायनो सेभारेल टाइम्स सावरायबाय थानानै आजिखालि वाट्सएपफोरजों जोङो मोजाङै सोमोन्दो लाखिबाय थादों। बे सावरायनायनि कन्डिशनानो जाहैबाय जों माखासे जोंनिफ्राय कन्डिशन होदों, जाय कन्डिशनखौ सरकारा नाजावोब्ला गनायोब्ला जोंबो फरेनाव थानाय म्यानमाराव थानाय गासै जोहोलावफ्रा ओंखारजोबनानै मेन स्ट्रिमाव बा जोंबो साइन हाइकर्ट खालामनानै जोंबो गोजोन रायजो राजाजों गोरोबनानै थाहैनो गोसो होननानै जों प्रप'जाल हरदों। थिग बेबायदि गोबाव सावरायलायनायनि गेजेरजों बोसोरसे 1.5 बोसोरनि सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि नेशनेल काउन्सिलाव थांनाय नभेम्बराव जों फाइनालथि डिसिसन लायो जे इन्डियान सरकारा जोंनि प्रप'जाल होनायखौ खोनासंबाय। बेखौ आं बिसोरखौ कनभिन्स खालामना बिथांमोना आंखौ रोखायै सापर्ट खालामो। बिनि उनाव आं इन्डियान सरकारजों सेन्ट्रेलाव आइपिनि हेड बिसोरजोंहाय आं इनफरमेसनखौ हरबाय जे जोंनि मुभमेन्टआ, जोंनि बर'लेण्डनि मुभमेन्टआ जे गाव माने मुभमेन्टआ खालामदों। जों बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव एबसुनि दैदेननायाव गोख्रोङै सोमावसारबोनायबो जादोंमोन। फारसेथिं गावजों गाव दावखोनो हायै नारा नाथाखौबो जों नुदों। रियेलिटिया बे जों बेखौ गासैखौबो अभारअल सिन्था खालामनानै प्रेजेन्ट पलिटिक्स मडार्न पलिटिक्सखौ सिन्था खालामनानै जिरायनायनि सम जाबाय बा माबा मोनसे जोङो गोजोन थासारि सोरजिनायनि सम जाबाय बिदि होनानै जों इन्डियान सरकारनि गेजेरावहाय जोङो मोनसे प्रप'जाल हरो। बे प्रप'जालानो जाहैबाय एकर्डखौ माबायदि खालामगोन बेखौ जोङो प्रिपेरेटरि एडभान्सनो जोङो हरनानै जों नुयोब्ला नायनो मोनोब्ला बियो मोजां जागोन होननानै जों सरकारनाव फोरमायदों। आरोबाव मोनसेया मा, जाय जोंनि समाजाव गोबां मानसिया जेल जानांनानै दं, केस जानानै दं, बे केसखौ कुइट खालामनांगोन। बे केसा थानो मोना। जेनेरेल एमनेस्टिखौहाय जों बिराद इम्परटेन्ट होनानै जों इन्डियान सरकारनाव प्रप'जालखौ हरदों। गोबाव सावरायनायनि उनाव इन्डियान सरकारा ग्रिन सिगनेल हरबाय दे जागोन। नोंथांमोननि मास मुभमेन्टआबो जागासिनो दङ। जों बिथांमोनखौबो जे बिथांमोना लाबोआखै जों बुंनो हाया, बिथांमोननिबो अबदान हाजासे दङ। उनाव इन्डियान सरकारनि बुंनाय बायदिनो थांनाय डिसेम्बरनि गेजेराव जों रायजो राजानि गेजेराव सफैबाय। जों जेरैबायदि डिसिसन लादों, जेरैबायदि जोंनि गेजेराव फोथायलायदों, बे फोथायलायनायनि गेजेरजों बावैसो एसे सिगांनो 27 दाखालि एकर्ड जानानै थांबाय। बियो मोनसे सोमोनांथाव, बियो बिराद गिदिर जोंनि बर' हारिनि एचिभमेन्ट। जोंनि थेर बेथेर थासारिफोरा आं सानो दा दिदोमै जागोन। आरो दा मोनसे खोथाया जाहैबाय, आं जेनेरेल पलिटिक्स बुङा, आं जेनाखि रियेलिटि बेखौसो आं बुंगोन। दा माबोरै जों एकर्ड खालामनांगोन, दहाय बर' बिथाङा बुंलांबाय, जों खौसेथियैनो जोङो बेखौहाय जोङो मावनांगौ। जोंनि पलिसियाबो NDBSनि पलिसियाबो जों खौसेथिखौनो जोङो हास्थायो। जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो खौसेथि नांगौ। खौसेथि नङाब्ला जों फैनाय नङामोन म्यानमारनिफ्राय।
रायजो राजानि हास्थायनायखौ जोङो रेसपन्स होनानै मान सनमान होनानै औ नंगौ बेनो राइट टाइम होननानै जों सेलेक्ट खालामना लाबाय जों फैबाय रायजो राजाया हांख्रायदों जोंखौ लुबैदों जे जों फैयोब्लानो जायो बेखौ सनमान होनानै ओंखायनो जों सानो जों खौसेथियै जोङो मावलांनो हागोन जोंनि माखासे डिमान्डफोरा दाब दाब जायगाफ्राव मेनसन खालामनाय दं दहाय एसे आवगायसिनि सिगां बुंलांबाय अब्लाबो बे जोंनि उत्तर ओनसोलाव जेसेबां एनडिपि एफेक्टेड एरिया बे ओनसोलखौ जोङो खौसेथियै मदद खालामोब्ला जों बे ओनसोलखौ जोङो जेरैबायदि जोंनि दानि एकर्डआवहाय जोंनि सुबिदाफोर फैदों बे सुबिदाखौ जोङो नाजावना लानो हागोन आरो मेक्सिमाम जोङो खामानिखौ मावनो हागोन जों ज' ज'यै मावलायनांगोन आरो जोङो बयबो मोनसेया मोनसेजों सापर्ट होनानै जोङो मोनसे दोहौजों जोङो आवगायलांनांगोन जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानदों एनडिपिनि जानानै गोबां बर' बिमा बिफा बिदा फंबायफोरा एनडिपिनि मुभमेन्टआव गोबां टर्चार खालामजाबाय सोरबा बुजाबाय सोरबाया बिदिनो जेराव दाबो दङ आरो सोरबाया गोमानानैबो दङ बिथांमोनखौबो आं दिनै गोसोखांदों आरो आं मोनसे बुंनो सानदों जोंनि एनडिपि केडार्सफोरा जे गोबां जायगायाव गोबां भुल खामानिफोर मावफ्लांबाय जानो हागौ सोरखौबा लाजि फोनांबाय सोरखौबा माबा मोनसे अपमान होनांबाय सोरखौबा बुफ्लांबाय सोरखौबा निन्दा खालामफ्लांबाय गासै एनडिपिनि जानानै दिनैनि बे गोजोन खुसिनि समाव आं निमाहा एनडिपिनि जानानै बयनिबो रायजो राजानि सिगाङाव निमाहा बिबाय आरो रायजो राजाया आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा मिजिंथिनानै दिनै बे सुंद' बिबुंथिखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।